टटेल मथथे 700 कोटिनि बारा प्रमद बर'आ फैसा बाहायलांस्लाबनो हायाखै माने बियो हायोबा जागौमोन जास्लाबलांसो हायाखै हास्लाबबाथ' जाजोबलांगौमोन बियो खिन्थु हास्लाबाखै सिबाय मानव गेदेर हाग्रामा महिलारी सारासो मालाय जोबोर खाफाल गोनां मानगोनां रायजोफोर थांनाय 17 बोसोराव सोरखार सालायबाय थानाय समाव जासे जानानै 1500 कोटी थाखा दाहार खालामनानै गालांदोंमोन। बेनि उनाव 5 बोसोर प्रमद बर' सारनि UPPL सोरखार फैबाय मावबाय दांबाय जोबथारनायाव 700 करोड़ थाखा हाग्रामा महिलारी सारनो जमा खालामनानै होलांबावबाय। बेसे खाफाल गोनां मानगोनां हाग्रामा महिलारी सारा माने प्रमद बर'आ जाबाबो जास्लाबलांनो हायै माखासे थाखा थालांदों बे थाखाजों जों बानायगासिनो दं हास्लाबबाथ' जाजोबलांगौमोन बियो खिन्थु हास्लाबाखै सिबाय बेल' माखासे थालांनाय थाखानि मिथिबाय बेखिनि थाखाजों जोङो बानायगासिनो दं जोङो BTC गभर्नमेन्टआ गोदानै गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिथांनि नामाव 30 कोटीनि अडिटोरियाम हल बे थिपकायाव जोङो बानायनो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो लोगोसे बिर सिलागां बिथांनि मुङावबो मिनि स्टेडियाम 5 कोटीनि बानायनो थाखाय जितु अन्थाइ खाम्फा गायसननाय बे हाबाफारिखौ जों मावखांबाय आरो जोंहा गोबां थांखि दङ जोङो खालि बर'निल' नङा BTC ओनसोलाव जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बिथांमोननि जितु हिस्टरिक लिडारफोर दङ जारिमिनारि लिडारफोर बिथांमोननि नामाव गोबां जोङो माने मेम'रियेल बेबायदि स्टेचुजों लोगोसे बेबायदि अडिटोरियाम हल हक बा माबा मोनसे पार्क हक जायखिजाया जों बानायनायनि थाखाय जोंहा सिद्धान्त दङ दलाव आरो बेबादि हिसाबैनो जोङो जिहेतु BPFआ दिनै सरखार बानायबाय बे हिसाबै रायजोफोरनि सिगाङाव जेरै खोथा होदों बेबायदि जोङो मोनसे मोनसे जोङो मावफुंलांगोन जोंनो जिहेतु दा सरखाराव दं जों दिनै 3 मास जाबाय 3 मासनि गेजेराव जोङो गोबां माने प्रमद बर'आ जाबाबो जास्लाबलांनो हायै माखासे थाखा थालांदों बे थाखाजों जों बानायगासिनो दं हास्लाबबाथ' जाजोबलांगौमोन बियो खिन्थु हास्लाबाखै सिबाय बेल' माखासे थालांनाय थाखानि मिथिबाय बेखिनि थाखाजों जोङो बानायगासिनो दं ओमफ्राय बेनि उनाव नेक्स्टआव थिपकायाव दंबावो पलिटेकनिक बेबो प्रमद बर'आनो बेहाय जानांगौ होननानै माने थिग खालामनानै गालांखानायखा खिन्थु फैसा गैयामोन खोथाखौल' बुंदों बियो माजों मावगोन दा जोङो बिथांनि बे थिग खालामनायखौ जोङो सनमान होदों सनमान होनानै बिनि सायाव दि थाखा सेंसन खालामनांगौ बेखौ जोङो दा थाखा सेंसन खालामनानै जोङो दिनै खामानिखौ स्टार्ट खालामनो नागिरदों आरो आयुष्मान हस्पिटाल दङ बेयो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि प्रजेक्ट खोब मोजां प्रजेक्ट बेखौबो जोङो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनगोन आरो बिनि थाखायबो थाखाया सेंसन जाबाय टेन्डारबो अलरेडि प्रसेसआव दङ दा बेबादिनो जोंहा प्रमद बर'आ माखासे थाखाखौ जास्लाबलांनो हायैयाव जोङो माखासे खामानि मावनो आखायाव लादों दा टटेल मथथे 700 कोटीनि बारा प्रमद बर'आ माने फैसा बाहायलांस्लाबनो हायाखै माने बियो हायोबा जागौमोन जास्लाबलांसो हायाखै दा बे थाखाजों जों खामानि मावगासिनो दं आरो गुवाहाटीयाव थांनाय सानखालि 10,000निफ्राय बांसिन मोसाग्राफ्रा मोसानानै जारिमिन बेथ' जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद देरगाथाव आरो बाख्नायथाव जोङो सिगां नरेन्द्र मदि बिथांखौ माने बाख्नायनांगोन लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बाख्नायनांगोन मानो होनोबा जों मालाबाबो सानफेराखैमोन जे जोंनि बर' हारिनि बे बागुरुम्बा कालचारखौ मोसानायखौ बेबादि बिश्व लेभेलाव बा सारा दुनियावनो मिथिसार होनायनि थाखाय मोनसे बे इनिसियेटिभखौ लागोन होननानै दा जोङो मोगथाङाव नुबाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो बयबो बाख्नायदों आरो थेंक इउ होदों जे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आसामनि चिफ मिनिस्टार आरो नरेन्द्र मदि बिथां भारतनि प्राइम मिनिस्टार बिथांखौ आरो बेबादि निस्सय आसाम सरकारा गोबां एजेन्डा दङ गासिबो जाथि जनगोष्ठीफोरखौ लानानै बोरै
जौगाखांहोलांनो बेनि मोनसे स्टेप बेफोरो सिगाङाव जेनेबा बिहु डेन्सखौ देखायदोंमोन बेनि उनाव आदिबासिफोरनि झुमुर डेन्सखौ देखायदोंमोन थार्ड टाइम बे बर'फोरनि मोनसे बागुरुम्बाखौ खालामबाय बेनि उनाव हयथ' राभाफोरनि खालामगोन हयथ' गार'फोरनि खालामगोन हयथ' कच राजबंशिफोरनि खालामगोन मथथे मोनसेनि उनाव मोनसे बे इनिसियेटिभखौ लानाया जोंनि थाखाय बाख्नायथाव आरो जों बेखायनो जोङो धन्यबाद होयो निस्सय हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गासिबो जाथि जनगोष्ठीनि बे कालचारखौ दैखांनो थाखाय बा फोजौलांनो थाखाय बा बुहुमाव मिथिहोनो थाखाय बेबायदि इनिसियेटिभा निस्सय बिथांनाव सानखानाय दङ